Subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो। जाखांबायलै मियाथि गोथावथारमोनलै ने चावमिना बेनो जाखोलाय दा वेटार बिल लेखेयाव बिल बिला नोंसिना जाखो लाबोदो मामार नै सार बिला नोंसिना 3500 हे गैला सेस आंनावथ' 200ल'सो दङ फैसाया गैला सेस गैलालै मानथुमान सेस वाशरुमाव थांफायाबा जानाय नंला वाशरुमाव थांनांसिगोन ओइ मिनाथि नों थाथ' दे आं वाशरुमाव थांनानै फैनो दसे थाथ' गैला सेस गैलालै मानथुमान सेस जाबाय आंना फैसाया 200ल' दङ आङो सानदों मा माबा 80 थाखा 70 थाखासो जागोन साननानै ह 3500 नंमारगौ दामि रेस्टुरेन्टाव लाबो जामारा सयथिबो आयु दाइन जेबो जाखाथाराखै गामिनि दखानावबाथ' 80 थाखा होनायसो जागौमोन हे गैला सेस दा अबाव फैसा मनाव जाखोबा आंलाय 3000 गोजो आंनाव 200ल' दङ गैला सेस आं मा खालामबावनांगौ जाखो दाना गैला आं खारख'नायाबा जानाय नंला सिरि खारख'नासै आङो जानाय नंला बिदिनो जानाय नंला सयथि मानथुमान सेस थाखाथारगोन मा एफा गोबाव जाहैखो बेलाय वाशरुमाव थांनाया दाबो सफैयाना खारखुमाखोसो ना माखो बेलाय हाथारलासो आङो मानसिखौनो नायनो आं र' वाशरुमाव नायथारनोसै आं मानसिखौनो हाथारलासो माबायदि मानसिबा बेलाय आयु माबायदि मानसि नुबाय दा दैमाला खारखुमा लांबाय दा बियो गाव बेखौ गिनानै जागोन हाया मानो लेंहरबायो फालाय बुं गैयाबालाय र' एथ' लोगो मोनथां बेखौ र' गाव बेखौ होनां जानो गिनानै आयु बिल गनायनि माबायदि मानसि बे खारखुमालांबाय आरो बियो गाव बिल होनो गनायनि आयु हाब बुंबानो जायोना बिसोर लाबाथ' लाबाखै बा फैसा गैयाबा गैया माबायदि खारखुमालांनांलायनाय बेलाय सिरि लासिंसिं खालामबाय बे आंखौसो आदा बिला बेसेबां जाखोमोनथाय जोंना मेडाम नोंसिना बिला 3500 जाबाय ओमफ्राय आदा नों बे आंजों फैफानाय मानसिखौ नुदों नामा हे बबाव थांखोथाय बियो वाशरुमाव थाङो होननानै फैदोंमोन नाथाय गैला मानसियानो औ मेडाम बियो दहाय नोंनि खिथुनि सिरि लासै खारखुमालांबाय बियो आं दहाय नुखुमादों ओमफ्राय गुगोल पे जागोन ना औ जायो मेडाम दे आं गुगोल पे जों हरनोसै दे औ दे बारक'डआ बैयाव दं स्केन खालामहैदो मेडाम मोनजागौलायबाय जोला फान्दाया हिनजावनिफ्राय फैदाफुदनो आंनि खेला बोरायखौ हाबाय दामान बांद्रायथारलै रेस्टुरेन्टफ्रावबो आयु जारलासो फैथियो बेस्राय माबायाव बाजारफ्राव लांनानै जाहै जुलाफिफोर जाहै पकरिफोर जाहै गामिनि दखानफ्राव साहा दखानफ्रावनो आयु फाग्लासो फैथियो बे बयलारासो सोरबा माबा जायो 500खा बयलारानो गैला सेस बिदिबो जागौलै आइ खावला मा 500 जालाबाय थादों नोंलाय मा बयलार 500 मा जालागासिनो बै अबाव थांनानै फैखो मा 500 जाबाय थाखो ओमफ्राय अबाव थाङामोन है माबा मैयाथिखौ रेस्टुरेन्टाव मा जाहैनो सानदोंमोन आङो गैया जाखांबाय जोब्बाय बा मालाय नोंनासो हिनजाव दंलायबावलै गैयालै जोंफोरा गैया बिदिनो जाला टाइमाव फैथारसिगौ आं हिनजाव खावै थारनांगौ फाग्ला दा जौबावनो बिदिनो जाला बावखौनो माखो नोंलाय आं दानदुब्लिखौ बुजायाव जोबखाबाय नों दानदुब्लिजों फन रायलायो आरो होनबा औ रायलायखायोब्रा जाम्बालाय सिगांनिफ्रायनो नोंसोर गेलेबाय थायोमोन ओमफ्राय सिगाङाव बारा गोसोथोआमोन जाहैदों ओमफ्राय दा बांसिन गोसोथोबायनो आंखौ ओमफ्राय दा आंखौ लांफैदो आंखौ सेस लांफैखुमादो आइ आफाया आंनो हरा सोरबा बिजनेसमेन ना माबा दङनो बेनोसो हरनो मालाय ओमफ्राय आंनो हरानो आंखौ एसे बोरायनाय नुयो जाहैदों बिमा बिफाया ओमफ्राय गावहा दा आंखौ गोसोथोबायनो ओमफ्य बे हौवाया एसे जौ फाग्ला जाहैदों बे बिजनेसमेना ओमफ्राय दा बेनोसो हरनो नागिरदों आंनो हरलानो ओमफ्य दा खावनासो लायनांगौ बिमा बिफाया हरानो आच्छा बिदिसो होनबा घटनाया जागोन सिनाय गैया जागोन दा होबावथ' सिनाय गैया दे बारो होमबा जोंना आसोला होनब्ला बिथाङा हाबा जासिगोन लोगो खावबायबो लोगो हाबा होखायोबो दे ना मा होनो औ लोगो हाबा जायाबा फाग्ला आया हेक लोगो हाबा लोगो सुवाग्रा जाम्बालाय मामोन दे ओस बा ए आसो ओइ मानिया
자식 하나 오면서 가고 싸우는 하루 하세요. 하나 지금 또 싸워가요. 마냐 마라 두바 페이스는 인가 싸움 봐.